everyone, good morning. दिनैहाय जोंना BBC नि कनफारेन्सआ लास्ट डे आरो बेयावनो जों थांनो ओंखारबाय आरो दिनैहाय नै आंहा लोगोफोरा नै जोंना पेसेन्जारा 50 200 मोननायसै 200 मोननायसै न'निफ्राय जागायजेनसै औ फिदिं ओइखौ सोंखिखौ औ बे जेन्थेर बायदि साख्लायना ला दे फिदिं दे फिदिं दे अबेथिं जाया नालाय अबेथिंबा उल्था जायो इदि जाबाय बहा थांसै लोगोफोर 98 annual conference 98 ना 99 100 सेन्सिना जाथारसिगोन आयो बेखौनो एक्साइटेड जानानै थाबाय आंबो थांगासिनो जों दायो नै जोंनिफ्राय only 2 किल'मिटार खाथि माथो खाथिसो नायलांबाय था लोगोफोर देग्लाय फार्स्ट टाइम हाबनोसै ने औ BBC सभाखौहाय आं फार्स्ट टाइम फैदोंबो सियाराव जिरायनो मोनदोंबो बिराद गोजोनदों लाकिलै नों बिराद लाकि नै थाफैग्राफोरा गोजाननिफ्राय बादा लुनानै फैबाय ओरै ओंखाम जालाबायजेनबाय हनै जाखांबाय दां मालाय फुंनि गिरा गबाय सिख्लाफोरा नै बिदि बानायनानै दखान होलायखायनो डेन्जारसो लामा बादाया ओरैजों अरेन्ज फानदों माबा माबि फानदों गुजुबाय गगांबाय ना दुमरि फानदों बोख्लायनो एसे साफा खेबलांनि उसाव होदों दा मेन गेटजोंहाय ओमफ्राय गारि सोग्रा दङ जायगा मानसिफोर एसे लामायाव आरो दा जाबावगोनसो ने दिनै सानदे ना बडिगार्ड आंखौ बडिगार्ड बायदि गोसोम जाजोबबाय खस्मा गानाय नै बैग्रि फानदों दा बैग्रि लांनांगौ जाहा ने फुवासेफोर माने गोदै नंगौना नङा बिराद बायलाबायनो बायोदां गोदैबा आरो सोर फानदों कुहियार नामा माबा केरट होलाय माथो जुस ना माथोलाय केरटनि मानसिफोरा माथो फानलाय फैजोब्रा ससमाबो फानलायबाय माथो बोरै जाखो सबाखौ मा सानखो देरो माथो गेलेग्राबो फानफैलायलायबाय हाबा साना बानायगोन दायोहाय साना ग्रिन मटर हनै बैग्रि कमलायानोसै आरो आंगुर फानलायदों हनै स्ट्रबेरि लोगो बिदा खालामखादों गलालै दा थाबायनांगौहाय बेफोराव ने थाबायनानै बिदर लानोसै तुक्राझार तुक्राझारनि लामानो सक होनगौमोन बेखौ जोंनिया तुक्राझारनि दुखान आरो बेयो दखानफोर हाब हनै सेन्देल फानगुलायबायहाय सयथिया आयो आं सहायनो हाला माथो सेल्फि पइन्ट ना माथो बेलाय सेल्फि पइन्ट हनै सेल्फि पइन्ट मोनो दं हनै मालिक आदै हटेल ना मालाय आदै नै इथिंहाय थैदो आयु मानसिफ्रा बिदिखा आयु नै इथिंहाय फेन्टास्टिक आइसक्रिमनो फेब होनलायगासिनो जाफैदो बैखौ साइज थोरों बिग्रिया बेने बे बिग्रिया बिग्रिखौ बायनांगौहाय गोदै जाबाय बियो बेनो गोदै जाना दा बायगोन जानांगौहाय बादामफ्रा बस्था हनै बस्था थैदो अमा हांलायबावदोंसो आयु दाउ हांलायबावदों गला सबाया क्रप्स मेम'रियेल हस्पिटाल तुक्राझार जोंनि मिसननि मिसननि नै गारदेन जायगा गैया माथो आयै दालाय माहारि बावगोन हनै सना माला बानायलायदोंहाय आसान माला नैथिंबो गैला माथो फुल जाजोब्बाय नागिरनांगासिनो गारि दोननो जायगायानो गैला लोगोफोर ओरैबायदि गारि पार्किंआवसो दोनफैनांबाय जों नै
जोब्बाय गैया 20 थाखानो दे प्राइभेट पार्किंआवहाय बेयावनो दोननांसिगोन उल्था खालामखाबाय औ जाखाबाय बुखानोसै एबार नायनोसै थाबायनानै फट'खौ लानोसै माबायदि साजायदों एबार नायजोबसै दे syukur deh ओंखारदो लायसै नामा नै बेनो बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन BBCA बेनो मेन गेट हाबजेननाय बरायबाय गेटआ नै थाबायनानै देखायनोसै दामगारगासिनो नामा बिथिंबो ओंखारबोदों हनै वा हनैथिंबो गारिया माथो बुंफबलायासो दं ए दखाय बुंजोब्बाय गारिया आयु बे थाबायनो हाला माथो मानसिफ्रा हनै फट' लागासिनोलै नै मानसिफोरा आयौ फुलखा हनै हालाहां बिथिं माबा माबि no parking बेयो नों फानो दा Centenary celebration committee सेन्टिनारि जासिगोन ने सेन्टिनारि हब आरो फार्स्ट एड रिसेपसन अफिस सेल्फि लाबा गोसोम नुयोलै नै बेनो मेन गेटआ गिर्जानि हाबनाय गेट सबानि गेट आयै नै बुंफबजोब्बाय सियारा मोननाय दा जायाखैला मा हाबावगोन दालाय मा हाबावगोन बुंजोब्बाय नै ओइ स्पेस फैबायहाय singer logo bener Borderland Riders hai Thanos आं मैया खोन्थानाया खोन्थानायमोन आंखो नोंनि भिडिअ नायदोंमोन नामा जोङो ओरैबायदि मानसिफोरसो जायगायानो गैया बिदिनो माबा थाबावनो जोंलाय बेयाव थांनोसै जों नै बुंजोबखाबाय नै the 98th annual conference Tukrajhar BBC Tukrajhar बे कल्डिं फिसारा औ जायोथ' दा लायगोन दे डेक'रेसनखौ दसे नायनोसै औ वेलकाम बरायबाय बहा फट' लागोन नोंलाय हा siap dong wasiat cantik semua dong hasilnya ukhni khulai खालामदों aku खुलिदों माथो नै 1 minute 2 minute बारा गोबाव थानो मोना दे दसेल' थानो मोनो ने नैबे दाउआ जापाननि इन्डियान नङा जापाननिफ्राय लाबोनाय जादों please don't touch दांनो मोनानो बै आखुनि खुलिदों दा नायलादों नै मानसिफ्रा एकदम जापाननि दाउआ जोंनि फट'खौ लानो मोना मानसिफ्रा जोंहा फोजोबो आं दुखु मोनबाय आंखौ आं गोसो मोनलै दे मोनसे मोजां लाना होना आंखौ दे फट' लानाय नै मैनि नानि मोना देलगुरि दे
Đây, cái na fan pra. Ủa vậy nè. Ơi, chị hai. Ô, nó ngủ thế để khai dùng nó đấy là phải đây. Chị hai. Habab. Nơi. Có được khai đi rồi. Phan về lại. Mà thế này. Hit paling mahal. Tahu bahasa mana dia? Bahasa nama? Tahu bahasa. Ini dia kok kamu sendiri. Bibajiजों फट लादों नै मालाय Hit lo mau aneh kan lagi berhai. Untuk lana. Bibar-bar yang mesadeng zadeng. Sesungguhnya online ke mana? Kai hinanggo. Boyo dongkol. Oh, delaynya bahaya arenya. Yeah. Delay ini bahaya nih ya. Delay. Anda delay dia nunggu. Oh, mana tuh dengan aku lain tu dah. Bo, jika rena. Delay dia bahaya. Delay nanti arna di ngomong deh. Hap, orang lagi delay dia macam ni. Nak lagi. Ada siap. Hoi, hoi dia. Begitu. Kau masih siapa ni? Oh. Đây dùng cái này. Mình xin hôm nay bố xin đi. Mình xin làm bố đơn thế. Cái bài cái khai gì? Hay là. Này. Vào đây thì để nó ra rồi. Ah, bukti jauh dengan teman sih, Hah? Oh. Apa bila? Ayo boleh sih, manusia. Noi, manusia. Oh. Serba ni kau apa? Panai kira biji kau naik bela komen kelam hot. Serba ni. Oh. Saya biar di gojek mana ni ni, tian bukan ni. Tangga. Naik ladang ni, cina. Kau kailis, ni bedung kai manusia. Ye, be bunai sih tangga dia, bulange. Orang dia. Kelange. Mana gitu ni. Kau beli cuma kelangnya dia ke? Bayar apa? Mesin aja. Mesin apa hari hari ni? Perlay. Perlay. Ni berapa? Cruise. Hàng giờ con tăng là bao nhiêu cái khai đông dừa này nhẹ. Only 1 minute. 1 minute. Lo झूलना है और इसलिए मन गन हम पर खार सीना गन. और भी गिल ना लाइक रस्तु से. Kacing hai res house kata by di mama nus benar ni. Res house lain apa? Gere guldu. Diko? Gere guldu. Gere guldu. Ada mau pay naik mau ni? Nah, yang susah kan aku. Wow. Wow, muzang nuye yo hai. Yang muzang nuye macam mana? Ni. Ini. Allah jadilah. Ini. Deh, anggulan ni. Foto. Tanda?
मा खिन्थु सान्दुं होगोन नामा सानै जिरा लागानो जायोहाय दे खेबनोसै बेखौ दे Kale. बेखौ लास्ट देखायनोसै लोगोफोर नैबे wow borian Rio Apa iya? Tikazuli area. Borka area. Bamengkau area. Antika area. Kampuri nih. awalnya Nego gopsi area dong nih, Pak. pastoret ada ya Atta pastoret थांसै ने Kita थांसै. हनै गैला बोखारजोब्बाय नैबे सिखौहाय बोखारनांबाय नै एसो दै बाहेरायावसो जिरायनांबाय थोआसै बेयावबो फुल जानानै दङ फट' लाग्राफ्रा फट' लाग्रा बाहेरायाव थाग्राफ्रा बाहेरायाव थाग्रा सिङावथ' जायगा गैखाला नालाय नैथिं फैगासिनो ओमफ्राय हाबाब Ada sih pilih kasih.